आंनो बेनो मोजांबाबो गाज्रिबाबो जिबाबो आंनि न'आव फैनांगौ संसार गोदो जेरै जादोंमोन बिदिनो। आसा खालामो बे भिडिअखौ नोंथांमोन बयबो शेयार खालामगोन होननानै, जाहाथे बिथाङा मोनफिननो हानाय बायदि। बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौबो आङो स्क्रिनाव होनानै दोनखागोन। नोंथांमोना नुसनोब्ला नुबाबायोब्ला कल खालामनानै खिथाहरनो हागोन। हेलौ, खोनादों? औ खोनादों। अ, गामिया मा मोनलाय नोंसिना? आंनिया भुरासुब्रि, उदालगुरि डिस्ट्रिक्ट। उदालगुरि डिस्ट्रिक्ट ना? औ उदालगुरि डिस्ट्रिक्टनि भुरासुब्रि होननाय गामिनि आरो आङो। ओमफ्राय हिनजावनि नामा मा होनदोंमोनलाय? हिनजावनि मुङा रुमबां दैमारि जाफैबाय आरो आंजों दायो। औ। सिगाङाव बर'मोन, आंजों दा दैमारि जाफैबाय। ओमफ्राय नोंना? आंना रिंसार दैमारि। रिंसार दैमारि। ओमफ्राय हाबा जानानै बेसे गोबाव जाखोमोन नोंसोरो? हाबा जानाया जोङो 8 बोसोर जाबायमोन। 8 बोसोर जानानै बेखौ बिमाया आन्द्रायाव लांदोंमोन आरो साननैसो। आं थांना होनना बादा होखादोंमोन। थांनाय बोसोरावबो थांदों, ओमफ्राय देग्लायबो थांदोंमोन, ओमफ्राय न'आव फैफिनबाय। ओमफ्राय न'आव फैफिननानै 8 दिनसोल' थादों आरो बियो न'आव। ओमफ्राय बे 8 दिनसोआव गोलाव गोफौ गोदाव सोराव खालामबाय थादों आरो, बिराद फनबो रायलायफैबाय थादों। ओमफ्राय न' खाथिनि मानसिफोराथ' नुनायफोरा खोन्थाबायना आंनो। फनबो रायलायनाय बिदि। ओमफ्राय न'खरावलाय जेबो दावराव जाखायाखैमोन दा ना? दावरावाथ' बे फन माने फनाव मा दङ होननानै नायनो नागिरनायाव बिदि एसे दावराव जादों आरो, जों हौवा हिनजावनि गेजेरावल'सो जादों। न'खर जानायावलाय एसे एनैया जाखायो। औ, जेनेबा न'खर बेबो आं जानायाव फन जाखायो। रायलायनाय। ओमफ्राय जेनेबा नोंनि आन्दाजाव दा बियो गुबुन हौवाजों थादों बायदि ना? ओरैनोथ' दाखालि आं वेस्ट बेंगलाव आं खेबसे लोगो मोनहैदोंथ', गथ'खौबो लाखिलायबायमोन। ओमफ्राय बे गथ'खौ लाखिनानै आरो खारलांफिनदों बियो। ओमफ्राय दा बहा दं बायदि, खबर दंना गैया? आं साननाय बायदिबा बियो आन्द्रायावनो बिमादों थांबायदां बियो। मा कम्पानियाव मावोमोन बिसोरो? दिबिया फुड होनना बुङोलै, कम्पानि नामखौ दिबिया फुड होनना बुङो आरो। एरियाखौ बे मिथिगौ? टेराबुलि, जागाया टेराबुलि ना माबा मोनसे होनना बुङो। टेराबुलि दिबिया फुड होनना बुङो आरो जागानि नामखौ। ओमफ्राय दा नों बेखौ मोनफिननो लुबैयो आरो ना? आंनोथ' नांगोन। गथ' सासे खुदिया दङ नै आंहा, 7 बोसोर जासिगोन जानुवारिखौ मोनबा। गथ' सासे दङ नालाय, आं बेखौ गारनो हानाय नङा। जेनेबा गिबि हिनजावखौ गिबि जायो। गथ' गथाय मोननानैबो बेफोरबायदि। गथ' सासे दङ आंहा हौवासा। गथ'खौ अननांगोन आरो मोखां नायनानै। औ, जेनेबा माबा मोनसे भुल आंनिबो जाफ्लांबायबा, जेनेबा खेमाथ' होनांगोन ना हिनजाव जानानै। खेमायाथ' होलायनांखागोन। सानैनि गेजेराव जुदि भुल जाबायबाबो, जेनेबा आंबो हिनजावखौ खेमा होगोन, हिनजावाबो आंखौ खेमा होनांगौ। संसारखौ सिगाङाव जेरै जादोंमोन बिदिनो मोजाङै जालांनांगौ आरो। नों मावदों आं मावदों, नों खम आं बारा, बिदि होनलायनायाबाथ' न'खर जायालै आदा। न'खर जाया। माने गोरोबलायनाय अनलायनायासो देरसिन नालाय। मानसियालाय बिदि नङामोन। बे बिमाया बाहेरायाव लांनानै एसे जथ' खालामदों आरो बिसोर। आरो दाथ' न'खर जाबाय, गाव गावबागाव गथ' मोनबाय, गावनि बागैसो साननांगौना, आंनि संसारा माबोरै सोलिलांगोन। माने ओरैबायदि थगायो आरो मानसिया। गाव फोलायसिनो माबा अयनाय खालामदोंनो, बुदोंनो, बुनानै सिन दङ मा दङ होनना बुंबाय। बिफा बिबाजैफोराथ' होजों नायबाय, बहाथो सिनालाय होननानै नायबाय, जेबो सिन गैया। नों बिराद थगायो ने होननानै बिराद रायबाय आरो होजोंनि बिबाजै जानायफोरा आरो। बेंगल होजों माबानिया, बे बेंगल मोना बिसोरनिया मोनसे गामि दङलै, मोनसे जारागुरि होननाय गामि। बेंगलखौ बरदार आरो जारागुरि होननाय। जारागुरिनिनो? नङा, जारागुरिनि नङा। आंना हिनजावा नैबे माबानिसो, पाठसालानि। ओमफ्राय जारागुरियाव माने बिसा बिमाया जारागुरिनिमोन आरो। बिमाया जारागुरिनिमोन, होजों बेंगल बरदारनिमोन आरो बिसा बिमाया। ओमफ्राय सासे बिमानि बिदा असे दोङो होजों जारागुरियाव। बेयाव आंखौ बिदा बिबाजैफोरा लेंहरनानै मिलायहोनो नागिरनाय आरो, माने बेहा गोसोआ आंजों मिलायनायनि गोसोआनो गैया। ओमफ्राय बै हौवासाजों 3 घन्टा गाहाम रायलायोनो। ओमफ्राय बिनानावा खोन्थाबाय आरो, जाय न'खराव दोङो बियो, बिनि मबाइलखौ लानानै। थांनाया सेंग्राजों थांदों ना सोरबा हिनजाव गोनांखाजों थांदों बायदि? आं साननायाथ' थाङाखैब्लाबो बेयो कम्पानियावनो दङ बायदि आरो आंनि साननायाव।
जिखुनु जाया थांदोंबाबो थाङाखैबाबो गावनि न'आव फैफिनजानो लुबैयो आरोना ना? औ बेनो मोजांबाबो गाज्रिबाबो जिबाबो आंनि न'आव फैनांगौ संसार गोदो जेरै जादोंमोन बिदिनो फिननांगौ जेबो आं गाज्रि साना दाबो। औ मानसि नालाय मानसिया मालाबा भुल जायो खेमाखिनि थानांगोन। गोरोन्थि मावै रावबो गैखाया नालाय। औ औ गोरोन्थिखौ बुजिलायनानै निमाहा होलायनायासो जों मानसिनि धोरोम जाहैबाय नालाय। माने मोनसे खोथा दे आदा आं नोंखौ सिदा खोथा बुंना लाखानोसै। माने जोंहा हिनजावा किसुमान खोथाफोरखौ बुहुद माने थगायनो नागिरो दै बुहुद थगायनो नागिरो नोंसोरखौबो गाबफ्लालायनानै नोंसोरखौ थगायगोन जा एकदम थगायगोन बियो ओरैबायदि सालाक। जेने नों पात्ताखौनो मोननाय नङा आरो ओरैबायदि आं माने गावनि हिनजावबाबो बुंबाय आरो आङो बुंना लाबाय नोंसोरनि सिगाङाव बुंनो मोनामोन बे खोथाखौ। दे अरजाला दे बुंबाय आरो। दे होमबा